So hello guys, so I'm good and below boy. Natamakon boy, come Gasibw preliminary जासिहरनाय थाबाय. So मा भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय. So लोगोफोर आङो मानि सायावहाय भिडिअखौ बानायनो नागिरदों नोंथांमोनथ' मिथिखागौ आरो थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो मिथिखादों जानांगौ आरोना. So आङो दिनैनि भिडिअ बानायनायनि माबायानो जाबाय दाहाल आरो थैसाम आरोना. बिसोर मोननैनि गेजेरावहाय बबे बेस्ट मुभि जागोन आरोना देग्लाय बोसोरावहाय आं बेनि सायावसो एसे नोंथांमोननि गेजेरावहाय सावरायनो फैदों आरोना. स' नोंथांमोनाहाय ट्रेलारखौ नायनानै लागोन आरोना. बिनि उनावहायसो कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना. ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरोना. थ' होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै होमबा आङो गिबियावहाय दाहालनि ट्रेलारखौ देखायनोसै ओमफ्राय बिनि उनाव नेक्स्ट भिडिअआवहाय आङो देखायगोन थ्विसाम 2खौ. होमबा नायहैदो. थ' लेट्स गो. सारिया हौवाजों हौवा गोसो लांखानाय गोखौ बबेनिफ्राय मोनखो? आंनि आइ आफाया इसोरा जाहाथे नों बायदि लोगो रावनोबो दाहरथोंसै. जेराव दं बेयावनो फुथुला बायदि गसंनानै था. Somba दाहालखौ नायखांबायबा थुदोलाय होमबा थैसाम 2आवहाय लेट्स गो. 30% share amak লাগিব. सोरमोन बेलाय? जोंनि टेन्डारा केन्सेल जाबाय. और एक बकरी आ गया मरने के लिए. आदा नोंनि बेफोरबायदि अननायखौ आं माबोरै नागारनानै थांनो आदा? नों बेफोरखौ मा खालायखो माने? आंनि अननाया अराय समजों थाबाय थागोन. आयै फिसाफोर बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो ज' नुबाय आङो. ओंखारलां. आं नोंनि फंबायजों हाबा जानो राजि. आंनिनो गोरोन्थि जाबायब्ला बिदा होननानै निमाहा होदो. आदा आं मिथिगौ नों आंनि खाथियावनो दङ. बे इटानगर ओनसोलाव बे रुबुलजों फेर फाथिनानै रावनिबो खिबुक दम गैयाब्रा. जाय आखाइजों नों दिनै आंखौ सोबाबाय बे आखाइजोंनो नोंनि गासै प्रपार्टिखौ आंनो लिरनानै होनांगोन सना. आरो बेफोरबायदिब्लासो गामियाव थाना खोथाहैनांगोन नङाब्ला? होनब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायबाय जानांगौ. नोंथांमोनाथ' थैसाम 2खौ नुखाबाय आरो गोबाङानो नायबाय आरो दाहालखौबो नेनानै दंगासिनो दं. होमबा दाहालनि ट्रेलारखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनदों? स' अननानै कमेन्ट बक्सआवहाय लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय. आरो नोंथांमोना थैसाम 2खौ नायनानै माबायदि मोनदों बेनि सायावबो अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय. स' होमबा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना. नेक्स्ट भिडिअनि थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामना होदो. थेंक इउ. बाय बाय. नेक्स्ट भिडिअनि थाखाय नेनानै थाबाय जाबाय.